Tripura tamni hangka jagao chini Greater Tipraland chini nangu chini socio economic political right ni bagai जों memorandum ini sara Tripura chini bubagra ni निर्देश बाय सेंट्रल कमिटी नि निर्देश बाय जों दिनै सारा त्रिपुरा राज्योआव एडिसि देव जोंनि ग्रेटार टिप्रालेण्ड सानै जों राज्यपाल मेमोरेन्डाम साबमिट खायो थ्रु एसडीएम जत स्टेटआव ओंखाय बनि बागै जों दिनै जोंनि हातै दफानि जोंनि बान्थिनानि बागै जोंनि आर्थिक सामाजिक शिक्षा बे राजनैतिक अधिकारनि बागै जों ग्रेटार टिप्रालेण्ड संविधानगतभावे जोंनि संविधाननि 2, 3, 4 धारा मुताबिक जोंनि अधिकार नांगौ जों आलादा राज्य नांगौ बनि बागै जों दिनै मेमोरेन्डाम साबमिट खालायका नरगनो बेलायखेना हामबाय जोंनि अर दङ जोंनि चिफ गेस्ट हिसाबै जोंनि अनारेबल इएम जोंनि सार कमल कलई बेबो दङ जोंनि अर जोंनि वार्किं प्रेसिडेन्ट टिडब्लिउएफ नि मणिहार देबबर्मा जोंनि नेत्री गीता दङ जोंनि यांगो वाइटिएफ नि प्रेसिडेन्ट पाठानलाल जमातिया दङ अमा हायकेनो जोंनि पलिटिकल डिस्ट्रिक्ट नि जत लिडार तेइसिनि सेंट्रल नि अर बाक्सा फाइमाजा फाइका दिनै अमाहाय जोंनि साल गाहाम साल' जों दिनै एसडीएम नि थ्रुते जोंनि गभर्नर जों जोंनि ग्रेटार टिप्रालेण्डनि दाबि सानै मेमोरेन्डाम साबमिट खालायगा नरक जतन हामबाय जत मिडियानो जाते जोंनि उमानथायनो जाते रिनानि बागै जोंनि सारा भारतवर्ष खबर जाते थांसबनानै बनि बागै नरक मिडियानोबो जों बेलायखेना हामबाय मा याफार हामबाय जतन Sini coba cari ke Tipra motha longle Tipra motha longle Sini matai mari noi ya ke coba cari noi Sini coba cari ke bubagra longle bubagra longle Tipra motha longle TWF longle white Guy.